बिदिनो अयथासार खालानो लामायानो माने लामा गोदान बानायदों ओमफ्राय खर'खौ इदि खालामनानै माने हाद्रि बाजोबायनानै जोंबो नायजाला Plancha. थाब-थाबजों होयो थाब-थाब जों बेनो बांसिन जाबाय माबानि हगारबाय थानांगौ सागुन मोननै लानो मोनथाम लानो बायदिसिना देलायग्रा माबा माबि लादों औ आया थाव देलायग्रा माबा माबि लांबाय बायखांनानै फैबाय कुलिफोरनि गस्ला लांफैनाय मोनाखै मोजाङानो